Hello everyone, welcome back again my mini vlog. नोंथांमोनखौ बे आंनि मिनि ब्लगावहाय बरायनाय थाबावबाय। दायो आङो ओंखारलांनो नागिरदों आरोना। मा ड्रेस गानदों नोंथांमोना मिथिखासिगोन आं अबेयाव थांनो नागिरदों। ओमफ्राय जोंनिनो मामा जोंखौ बिराद अनग्रा, जोंनि नायल' जाल' सासेल' बिमाय, बियो जोंनो थाखाय गिफ्ट होनो नागिरदों आरो। बेनिखायनो आङो आवगायलांदों कलेज फारसे लोगोफोर। फार्स्ट टाइम दिनै कलेजाव आं थांदों, मानो होनोबा एडमिसन जाखांनायनि उनाव गरम बन्द मोनदों, बिनि उनाव आं थाङाखैमोन आरो कलेजाव। ओमफ्राय दिनै फार्स्ट डे आं थांगोन कलेजाव लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर कलेजाव थांनानै जोंनो मामाया मोनसे गिफ्ट होनो नागिरदों। बे गिफ्टआनो जाहैबाय जोंनि थाखाय मोina निजुत स्कलारशिप फैदों, बिनि थाखाय जोङो थांनो नागिरदों आरो आं कलेजावहाय। ओमफ्राय आं प्रग्रामाव सफैबाय, बाहाय मोसानाय सोलिगासिनो दंमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि बुरजा मयनाफोर दङ, जोंखौ मामाया अननानै मोina नाम दोनदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव स्क्रिन गिदिरावहाय टिभि गिदिरावहाय होदों आरो बाहाय मामाखौ रायलायहोदों आरो सोरखौबा रायलायहोदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय प्रमाहाय जाहैबाय बे मामाया हरखाबाय नालाय अलरेडि सासे सार फैदोंमोन आरो राजिब ब्रह्म। बे साराहाय जोंनो प्रमखौहाय सासे लेंहरनानै होनो हायाखैबाबो बिदिनो मबेसिमनि सानै लेंहरनानै बियो फट' खेबनानै लांग्रोदों आरो। बिनि उनावहाय जोंखौ लाइन बेसेबांबा गोलाव थाहोनानै सासे माबा लायहोदों आरोना। ओमफ्राय रल नाम्बार होननानै लाबोनांदों। ओमफ्राय जोंनि बेन्सआ सबसे लास्टमोन आरो लोगोफोर। सबसे लास्ट ओरैबायदि बरिं जाखायो सबसे लास्ट बेन्सआवहाय जिरायबा। माने जों लास्टआव जिरायनो गोसो गैयामोन, मानो होनोबा जों लेट सहैनाय हिसाबै रावबो माने जायगाखौनो हगारखाया आरोना लोगोफोर। मालाय फार्स्टआव मयनाफोरा थाजोब्बाय, ओमफ्राय जोंहा बयबो लास्टआव थादों आरो लोगोफोर। ओमफ्राय फर्म राननायखौ आं भिडिअ खालामखादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअ बोरै डिलिट जाखो आं जोबोद दुखु आरोना लोगो, नोंथांमोननो खिन्थानो आं भिडिअ खालामदोंमोन, नाथाय उफाय गैया, भिडिअआनो डिलिट जाना होदों आरोना लोगोफोर। आइ एम सरि, भेरि सरि। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट एन्ड शेयार। ओमफ्रायो फेसबुकआवबो फल' खालामबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर आं प्रग्राम जोबनानै सम लानानै फैनानै न' फारसे फैफिननाय टाइमाव लामायाव लोगो मोनबाय। दाख्लैनि दामफार गोग्लैनाय आं होनायखौ दिनैहाय बोखांदोंमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय लामाया ब्लक जाबाय, ट्राफिक जाबाय, माबेजों थांनो आं सानदोंमोन। ओमफ्राय सार पुलिसाहाय जोंखौ लेंहरना हार जाओ सामने से हार जाओ मैडम को आनी दीजिए ऐसा बिदि बुंबाय आरो पुलिस सारा। ओमफ्राय बिनिफ्राय जोंखौ थांनो होबाय आरो लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं, आंनि भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय।